जुमुना आगै मा खालामबाय दङ? दङ आब', ओंखाम संनो नागिरदों आङो। दानो ओंखाम मोनजायाबाबो आफाया आंखौ रायगोन, रायना थांबायानो। आइया गैयिनिफ्राय आंनिया जिउआव बेसेबा आलाय सिलाय जागासिनोलै आब'। आं बेसेबा हारसिं जाना दङ। जुमुना आगै, नों गावखौनो हारसिं सानना लानाङा। नोंसा आफाथ' दङना नोंजों, आरो जोंबोथ' दङना, गेजेर गेजेर जोंफोरो खबर लानो फैबाय थागोन। आरो एबारनिफ्राय सानफ्रोमबो फन हरबाय थागोन दे, सानफ्रोमबो रायज्लायगोन जोंफोरा। जोंफोरजों रायज्लायबाय थाबाथाय गोसोखौ एसे स्रां मोनगोन नोङो। मोनालै आब', आंसो मोनथिगौ। नोंसोर जाबाय एसेबां गोजाननि, आरो आफायाबो न'आव थाबा मा जानो, न'आवनो थानो नागिरा। आरो सकाव थांबाथाय थाब फैनो नागिरा, बेसेबा हर जानासो फैयो। मालाबाथ' फैनायानो थाङा। मा खालामना थायो, अबाव थायो, आं जेबोखौनो मिथिया। आं हारसिं जायोलै आब', हारसिं उन्दुखौनो लागा आङो। आदै मादैनि फिसाजोआ मालाबा थाफैयो, थेवब्लाबो सानफ्रोमबो फैया। दा आलासि जानो थांदों बियो, मैया हरावबो आं हारसिंसो थादों। होमबालाय जुमुना आगै, नोङो जोंहानावनो थाहैदो होमबालाय। नाङालै बिबारि आब', आं रावनियावबो थाहैया। नोंसानाव आलासि जाहैनोथ' जोंहा एक्सिडेन्ट जाना फैबाय। आइया जुदि नोंसानाव थाङामोनबा, आइया जुदि नोंसोरनियाव निमाहा बिनो थाङामोनबा, दिनै थांना थागौमोन, बेफोरबायदि जाथायानो जानाय नङामोन। आइया नोंसोरनियाव निमाहा बिनो थांनायावनो थैबाय। नोंसोर मानो? जोंफोरो मा जुमुना आगै? जेबो नंला दे आब', जिखि जाया जोंहा आइया नोंसोरखौ निमाहा बिनो थांनायावनो थैबाय। आंनि बे दख'ना होफैखालि नोंसोरबो आरो मायबा मायबि बुंबायना आइखौ, ओमफ्राय आइयाबो आरो रागा जोंनानै नोंसोरखौ मायबा मायबि बुंफ्लांबाय। बिदियावनो बुंफ्लांना लानानै बियो गावनिनो दाय साननानै नोंसोरनाव निमाहा बिनो थांदोंमोन। दा निमाहा बिनो थांनानै आइयासो थैबाय। नोंसोरखौ निमाहा बिनो थांनानैनो थैबाय। नोंसोरो बै दिनखालि जेबो बुंनाङामोन ना आब', नोंसोरो सिरि सिरि थानांगौमोन। जुमुना आगै, जोंथ' जेबोखौनो बुङाखैमोन फार्स्ट टाइमाव। नोंसा आइयासो मायबा मायबि बुंनायाव जोंबो बुंबाय, जोंबो बुंनांगौखौसो बुंदोंमोन ना। थेवब्लाबो नोंसोरो सिरि सिरि थानांगौमोन ना आब'। गिदिर मानसिजों बेफोरबायदि समान समान नांज्लायफानाङामोन ना नोंसोरो। नंगौ, जोंहा आइनियानो गोरोन्थि दंमोन नोंसोरखौ मायबा मायबि बुंनाया, थेवब्लाबो नोंसोरो उन्दै मानसि सिरि सिरि थानांगौमोन ना। माथो बुंबावनो आरो जुमुना आगै, दे जोंनिनो गोरोन्थि दे। बेफोरबायदि बुंबानो जागोन नामा? जोंहानि आइया थैलांबाय बिबारि आब', जोंहानि आइया गैला। आंहा दा मा जागोन? आं दिनै हारसिं, आंहा रावबो गैया। बिफा दङ, बिबो न'आवनो थानो नागिरा। हरबा आङो हारसिं हारसिं थानांगौ। मादैनि फिसाजोआबो मालाबाल'सो फैयो, फैनोनो नागिरा। आं उन्दुलाङा सानसेबो, मिथिगौ ना? आंसो मिथिगौ आंनि बोरै थांना दङ। सोर बुजिनो आंनि दुखुखौ? जों बुजि मोनो जुमुना आगै, रावबो बुजि मोनाबाबो। मानो होनबा जेब्ला जोङो उन्दैमोन, बै समावनो आइ आफामोना जोंफोरखौ नागारलांदोंमोन, थैदोंमोन। औ जुमुना, रावबो बुजि मोनाबाबो जोंफोर मोनो। थेवब्लाबो दि नोंसोरो साथाममोन ना, नोंसोरो मालाय ज' लोगो नांनानै थायोमोन, हरबाबो सानबाबो। आंनि दुखुखौ रावबो बुजि मोना। जुदि नोंसोरो बै सानखालि सिरि सिरि थानायमोनबा, बै सानखालि नांज्लायनोबो जायामोन, आरो नोंसोरखौ आइया निमाहा बिनो थांनायनि बाथ्राबो जानाय नङामोन। दे, गोरोन्थि जाबाय दे जोंफोरनियानो। नोङो जुदि एसेबां हारसिं मोनदोंबालाय जोंहानाव आगै। थाङा आङो रावनियावबो। सानसेल'सो मोजां जागोन, बेनि उनाव नोंसोरबो आंखौ सुखुयि जागोन। मानो बेफोरबायदि बुङो जुमुना आगै? जोंफोर बेफोरबायदि नङाथ'। आङो ओंखाम संनोसै। दानो थाब ओंखाम मोनजायाबा आफाया रायगोन, दहायनो रायना गालांखाबाय। नोंसोरजों रायज्लायनानै आरो बांद्रायसो गोबाव जालायबाय। थां, जिरायनोबा बैयाव जिरायनो थां, सियार दंखायो दे। नांला दे, थांसै जोंफोरो, जिरायथ'ला। दे होमबालाय। माथो दाउ बिमाफोरा सासेबो न'आव गैया खोना, नुवाखै माथो। थां, मा सानबाय थाखो? रुमाव हाबैदो। मा, दाउ बिमाफोरा सासेबो गैया नामा न'आव? माबा नोंबो फैग्रा आंग्रां मांग्रां बुङोलै। आंलाय नंगौखौसो बुंदों लायो, दाउ बिमा गोजाना। नङा दे। नङासो जागोन मायाबा। बिहामजो मोनफैबाय। औ, मोनफैबाय। दे बिहामजो फैदों, मोजाङानो जाबाय दे। नोंखौ फैनाय नुनानै गोसोखौनो स्रां मोनबाय आं। नंगौ नामा? औ बिहामजो,
थां बिहामजो आथिं आखाइ सुनानै ओंखामा जादो थां आं नोंसोरनो खुना दोनखादों दे ए खुना दोनखादों आयै मा ओंख्रि आयै अनलाजों दाउ संना दोनदों आङो ओमफ्राय पटल एवनाय मार गोथाव जाखादों दे ओंख्रिया रांखिनि दाउ बिमा बादुलिया साला मालाय संनायखाय थाखब जादो आरो गाबा संनो हाया बादुलि जोंसि बाजै मा खौरां बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो नुबाय नोंखौ आंनि खबरालाय आरो मा जाबावनो लबर आरो ओमफ्राय नोंनि अमाखौ नागिरना मोनबाय टुनटुलिखौ गैयालै मोनाखै साला माबा जाखो जायबा आंनि टुनटुलिजों अयनाय खालामदोंना बे मानसिया उनावना सानसेबाबो खैफोद जाखागोन आयु बाला साव होलायो दाउ बिमाया औलै बिहामजो टुनटुलिखौ जायबा हिंसा खालामनानै हगार हरदों बा जादोंना बे मानसिया सानसेबाबो थाब नांखागोन औ आयै एम्फौ नांगोन एम्फौ सेस दानियाबा टुनटुलिखौथ' आंसो हगार हरदोंमोन गैलालै आंनियाव जुदि एम्फौ नांबा मा जागोन दा साथाम मानसिया साव होदों बाला आयु मा जागोन दा गायदे ओमफ्राय टुनटुलिनि फिसाया देरबायबा औ आदा देरबाय दे इसोरनि अननायाव माथो खालामबावनो आरो नोजोर नांबाय नालाय गोमाबाय थांदों थाङाबा बिहामजो थांदो ओंखाम खुरना दोनदों आङो गुसु जाजोबसिगोन दे थौ आयै मोनसे बाथ्रा जोंसि बाजैनि खुगाया मानो सानफ्रोमबो हक बिदिल' जाना थायो माखौ एसेबां रागा जोंबाय थायो बियो जानोहाय नंमारगौबो खुगायानो बुथुरबाय थायो माखौबा एसेबां रागा जोंबाय थायो जोंफोरखौनो एसेबो नायनो हाखायाखोना मोनथिला दे आरो दे जोंफोरखौ सेयाबाबो गावसोरानो अनज्लायनानै संसारखौ जालांबानो जागोन दे नोंखौबोथ' हाबा हरखानांगोन नङा होमबा जाया आं दानो हाबा माथो जाबावगोन आरो माथो खालामबावनो सानबाथाय टेनसनसो मोनलाय लाङोहाय आङो बिहामजोजोंबो एसे बुंबानोथाय बुथुरखायो गाज्रि मोनखायो आरोथ' हौवाया जोंफोरनो एसे फैसा होबानो बेसेबा बुथुरखायो रागा जोंखायो नांलाहाय आंनो रावनिबो फैसा एसेबां मोजाङै खबर लानो थांबाय जोंफोरासो दाय जाबाय ओमफ्राय औ आंबो सानथाराखैमोन जमुना आगैयादि जोंफोरखौसो गाज्रि मोना दं होननानै बे जमुना बिमा आनैनिया खाफालाव एक्सिडेन्ट जानानै थैनानै लिरना दङ नालाय बेनिखायनो थैबाय ओमफ्राय जोंनिसो दाय जाबाय दा नङा माने बिबो टेनसनावनो मा बुंनांगौ मायबासो बुंफ्लांदों खोनालै थेवब्लाबो जोंफोरखौ बेफोरबायदि बुंनाङामोन ना बियो बुंनाङामोन बुंनायालाय दे होमबा जोंफोरबो न'आव थांसैयानो आरो नोंसोरो थादो दिनैखिनिखौ थादो दिनै नांथ'ला दे आब' दिनै थाथ'ला मालाबा फैलायसिगोन औ दिनै नांथ'ला दे थेवब्लाबो दानो थांसै आरो दानो माने मोनासिगोन माथो थांसै दे बोथोरफोराबो गाज्रि जेबो गेरेन्टियानो गैया दसेनो सान्दुं दुंगोन दसेनो अखाबो हागोन दसेनो बार गोसाबो फैना होगोन बेनिखायनो थाब थांनायानो मोजां जासिगोन दे औ नंगौ नंनायालाय दे होमबा थाथ'दो दे होमबालाय थायाबालाय थांदो दे मोजाङै थां दे जागोन दे आब' गोसोखौनो बोरैबा मोनबाय थाबायलै आब' आंबो बोरैबा मोनदों जमुनाया एसेबां बेफोरबायदि बुंथारदों जोंफोरखौ औ ओमफ्राय आं दा जमुनाखौबो बोरैबा मोनदों आब' हारसिंनो बेनिखायथ' आं बेखौ जोंहानाव थाफैनो लिंदोंमोन आरो दा मालाय गावगायानो फैया बेनोथ' आमायाबो न'आवनो थायानो आमायाबो न'आव थानांगौ औलै सिख्ला मानसिखौ सोरबा बेफोरबायदि हारसिं गालाङो आरो न'आव जमुना आगैया जोंफोरखौ जेमान जि बुङाखै मानो थेवब्लाबो माबा आं बेनि फारसे टेनसनसो जाबाय थादों अना खानानो हारसिं बोरै थागोन देनाय सानफ्रोमबो बिबथैनि फिसाजोआ थाफैबाबो जायोमोन बिदिनो आरो बिमा थैबाथाय आलाय सिलाय जायो औलै भगबान इसोर नोंसोरबो मानो बेफोरबायदि सानबाथाय बोरैबा मोनोलै आं आब' आनैखौबो अना खानानो जोंफोरनियाव निमाहा बिनो फैदोंमोन निमाहा बिनो फैनायावनो बेफोरबायदि जाथाय जामारबाय नंमारगौ दे माथो बुंबावनो आरो बिबारि आनैनियाबो खाफालावनो लिरनाय दंखायोमोन खोना एक्सिडेन्ट जानानै थैनाय बेनिखायनो थैबाय बिदिखौनो बुंनांसिगोन आरो लाइमोन आब' जमुना मायो आफा जमुना मा सानबाय थानानै ओंखाम ओंख्रि सङो नों हा मा संख्रिखौनो खेबनै खेबथाम गाहाम होदों नामा ओंख्रियाव हा मा एसेबां गोबाब मा ओंख्रिया संख्रि गोबाब जादों आं खेबसेल'सो होदोंमोन बायसि होगोन मायाबा खेबसेल' होनायानो एसेबां गोबाब जायो नामा खामानि मावनायाव जेबोखौनो गोसो गैला न' नोङो खमसे खम ओंखाम ओंख्रि संनायावथ' एसे गोसो होनानै सं आं बावबायलै आफा बावबाय होनबानो जागोन नामा मोजाङै संनोबा सं आंलाय खेबसेल'सो होनाय रखम मोनदोंमोन आफा
रुनाय आङो जाहैनायनि थांनाय नों जाहैनाय नों जानोनो हानाय नङा ओरैबायदि गोबाब र' आं जाहैनो थांनि र' बे सासे गथ'जोंबो मा जाबावनो बिमाखौ सानबाय थाबालाय दा अबाव मोननो थैनायालाय थैलांबायानो आरो न'आवनो थानो सुखुला आंबो जानाय लोंनायाबो सुख गैया उन्दुनायाबो सुख गैला बाराबा हिनजाव गदायफोरखौनो लालाबायसिगोनालै सेंग्राथ' आंबो दाबो गदाय लानो हानायावनो दङ बे गथ'जों जानाय नंलालै आरो बिमा गैयिजों बेबो माबा मानसियानो बोरैबा जालांबायलै माथो बुंबावनो बिमा नालाय गोसोखांबायबो थायो खोना गदायफोरखौनो लालाबायसिगोनालै बिमा गदाय लाबोबासो एसे बावसिगोन खोना बिमाखौ नङाबा बियो सिन्थाबायसो थायो माथो मानसियानो सिरि हारसिंबो जायो नालाय आंबो न'आवनो थाया थानोनो सुखुवा आंबो थानोनो सुखुला हिनजाव थैनायनिफ्राय